बे सल'आ जाबाय सनापुरी गामिनि गोलोम बोथोरनि बाथ्रा। सनापुरी गामियाव देग्लाय सिगांनिख्रुइ बांद्राय गरम जादों। आबादफ्राबो लासैनो अखा गैयैनि रानलांनो हमदों। गामिनि मानसिफ्रा खाफालसो हमांबाय आरो बेबादिनो सोलिबाय थाब्ला गरसेबो आबादखौनो मोननाय नङा होनना। नाथाय जोंहा लावदुमा जेबो जिंगाखौनो लायाखै। बिफां सिङावसो गोजोनै जिरायना दं। बा मा एसे गोजोनथाव सानदिनिलाय। बार स्रो स्रो बारदों, दाउफ्राबो क्रिप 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 गाबगासिनो। हाबाब मासे मोजां सानदिनिलाय। हे गसाय, सामफ्रामबो बिदिनो सान जाबाय थाथोंलै। बे लावदुमा फाग्ला जाखोना माखो? गरमाव मानसिया थानो हायाखै। माखौथ' एथ'ग्राब मोजां सान बुंखो? बिना आबादाबो रानलांजोब्बाय, थेवबो बिहा जेबो जिंगा गैया। ना आबाद गाज्रि जानायनि दुखुआव फाग्लासो जाबाय नामा? ला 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 हो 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 ला ला हो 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 हो। ओइ लावदुम, मा खालामबाय थाखो बेयावलाय? फाग्लासो जाखोना माखो? मानि एथ'ग्राब मेथाइ रोजाबबाय थाखो? नोंना आबादानो रानजोबलांबाय माथो। नुवाखै नामा हनै? औ नंगौथ' आरो आंनि आबादा रानजोबलांबाय। सोमला जिरायलै जिराय, एथ'ग्राब मोजां बार बारदों। खलथाया गरम जामारबाय खोमालै बिना। नोंहा आबादा रानलांजोब्बाय, देग्लाय नों उखैनानैबो थानांनो हागौ, थेवबो नोंहा जिंगा गैया। मा जिंगा थागोनब्रा सोमला, गसायानो जोंजों लोगोआव दंखायो। आंनिफ्राय एसे लांदों, आंनो 10 गुना बारा हरफिनगोन। नायबाय था, जै जाथों आफा इसोर। लावदुम, नों जोबोद जाम्बा मारलै। बेफोरबायदि बाथ्राखौ फोथायो नामा? इसोरा जोंखौ अननायमोनब्ला बेफोरबायदि एथ'ग्राब दुंहावगौमोन नामा? आबादफोरखौ फोजोबस्रांगौमोन नामा? बेफोर गसायनि आनजादसो, जोंखौ नायदोंसो दा। जों बे आनजादाव माबोरै उथ्रिसार जानो हायो? होद, आं फोथायालै बेफोरबायदि बाथ्राखौ। होद, नोंहा थादोलै। नोंजों रायलायबाय थाबा मानसियासो फाग्ला जागोन। थां नों मा बुजिनो सोमला गसायनि गेलेनायखौलाय। होद साला, गोथां थाइजौसो सिरिदों। आयदै, सोर फाफिया खुबैहरखो फालाय? थाइजौ सिरिदों नामा? नाथाय बेयावथ' थाइजौ बिफां गैया। बिदिब्ला लावदुमानो खुबैहरदों आरोना। र' थांनि आं सालाखौ। आयदै, बुलायलायबाय। फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव, सानजायाव खोराङाव सोरां फैसालियाव, गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ। बे उखुमाबो मासे गब्लंबाय थायोथाय, खेबबैसो फोसाबावनांगौ जाखो आंलाय? ओइ लावदुम, बे थाइजौखौ आंनि खर'आव मानो खुबैहरनाय? साला बुलायलायबाय। ओंखारबो माबा। मा बुंदों? मा थाइजौ नांदों? औ, नों खुबैनाय थाइजौआनो आंनावसो नांदों। मा बार ओंखारबोलाय नों? सम गैयालै सोमब्ला, दा फैथां, आंहा बे उखुमखौ फोसाबजोबनांगौ। दानो रायलायगोन आं। ओंखारबो, नङाब्ला आंनो थांनोसै गोजौआव। सोमला, बिजा थांनो नाङालै, गोग्लैगोन। मा थाङालै? जांख्ला लायनि र' आं। साला नों ओंखारबोआथ' आंनो गोजौआव थांगोन। आयदै, साय गोबोरखियावसो गोग्लैबायलै। आं बुंखादोंमोन ना नोंखौ बिथिं थांनो नाङा। थां दुगैना लाहैदो, नङाबा खिब्रमायासो बाहा लाफैगोन। नै, खोनाबायना? ओजों फैलाय, मोनसे खामानि दं। नै, आंना श्रीमतिया लिंहरबायलै। थां नों न'आव थांदो, उनाव रायलायसै। साला गोग्लैबाबो गोबोरखियावसो गोग्लैनांगौना? सि मोनामजोब्बाय। नै, जोंनाव एसेबांल' फैसा दंबावो। जों बेजोंनो सानैसो जानो नांसिगोन। बे फैसाया जोबब्ला माजों जायो जादो आरो। मा जागोन गसायासो मिथिसै। आया, मा खोनाखो? फैसा? गोबां फैसा दं नामालै लावदुमनावलाय? र' नायहरखुमानो आं एसे। आरे लावगि, सिरि बुं, सोरबा खोनागोन। गोबां सिखाव जादों गामियाव। बे फैसाखौ बबेयावबा दोनखोमाना दोननांगोन। बाजाराथ' गाबोनसो जागोन। दिनै हरसेखौ रावबो हमदांनो हायै जायगायावसो दोननो नांगोन। होनबालाय बबेयाव दोननांगौ जाखो? बे फैसाया गोमाबाथ' गैलाहाय, राननानै थैनांसिगोन।
लावगि आंनाव मोनसे सोलो दं जों बे फैसाखौ बे दोनि सिङाव दोननोसै आरो बिनि सायाव आरो दो जाबनानै दोननोसै अब्ला रावबो हमदांनो हानाय नङा बेयाव जे फैसा थानो हागौ बा लावदुम फैसाखौथ' दोनबाय नों बैयाव नाथाय लानानै खारगोन आंसो मोनबाय आं लावदुमनि फैसाखौ खावनानै लाबोबाय आं दाना नायगोन आं लावदुमखौ माबोरै जायो बियो थेवबो लावदुमखौ मानिबायदि आं जि उन्दुनांगौ उन्दुयोना बिसियाबो बिदिनो गरद लायदों सिखाव हाबनाय सिन्थाय मिथिलायासै अबयसे मिथियासै मोजाङानो जादों दे मिथिब्ला आंसो दामजागौमोन गैला जों थांना थानाय नंला जों सेस जाजोब्बाय हाबाब लावगि मानोथो बेरेफुंजानि दावराव जाबाय थाखोलै उन्दुबाय था नों सिखावा फैसाखौ खावनानै लांजोब्बाय मा फैसाखौ लांजोब्बाय जाबावदो दानामा माखोबा बेनो जाबाय सिखाव नेग्राया फा उन्दुबाबो एथ'ग्राब बिदि उन्दुनांगौ नामा दर मोखाङावनो उन्दुलायदों थेवबो सिखाव फैनायखौ मिथिलायासै एसे गोदै सिमां नुदोंमोनलै आं गांग्रां गुंग्रांखौलाय खोनादोंमोन नाथाय सिमां ना मोगथां हमदांनो हायासै हर गेजेरनि मोथो उन्दुलांनाय नालाय नोंनि बे मोथो उन्दुलांनायाव मा जाखो नुबायना आं हले जेबो मिथियाहाय माइरं मैगं थाइगं जेबो गैया दा फुंनि बोथिसे जानोल' दं मा खालामो खालामदो आंनि आसान मालाखौथ' आबाद मावनो होनानै फानजोब्बाय हनै आबादाबो रानलांजोब्बायसो हाबाब श्रीमती लावगि रागा दाजासोलै नों जिंगासिनो नाङा गसाइनि सायाव फोथायनाय लाखि गासैबो मोजां जाजोबगोन गसायाबा जोंखौ माला नायहरो दे जा माइरं एसे दं बेखौनो संदो आं खामानि नागिरहैगोन नों ओंखामखौल' गोख्रै संहैदो मालै लावदुम मा जाखो दिनैलाय मानोथो जिंगासिबाय थाखोलै मा बुंबावनोलै सोमला आंनि फैसाखौ सोरबा हराव खावना लांबाय बे सिखावखौ मोनबा बानलु संख्रि होनानै थबसेयाव देग्लिजोबगौमोन आं बै सिखावखौ हमथारगोन बिनि आं बेसाद मोनसे नुदों ए थर' मा बेसाद मोनखोलै आंनि मैयाथ' आं जेबो बेसादखौनो लाङाखैमोन माथो अब्ला मा नुखोलै लावदुमालाय हमजासिगोनसो नामालै मा बेसाद नुखोलै लावदुम आगान सिखावनि आगान नुदों आं थुत मा सिगिलाबायलै मा होनदों माने आं बेखौनो बुंदों जे आगानजोंलाय सिखावखौ माबोरै हमनानै मोननांगौ जाखो नंनायाबो नंगौलै आगानजोंलाय माबोरै सिखाव सिनायनो हागोन गैलालै सिखावखौ मोननाय नंला खोमा जोबोद दुखुनि बाथ्रा जाबायना हाबाब लावदुम नों जिंगासिनो नाङाब्रा आं नोंखौ मदद खालामगोन ना बै सिखावखौ आं हमगोन नंमारगौ ना दे हमब्लानो जाबाय होमबालाय सोमला थादोलै नों थांनोसै आं खामानि नागिरहैनांगौ साला लावदुम दासो मोनदों दुखु जाबायना दाना अरायबो सुखुयै थाबाय थाग्राया आरो आं हले बुंखाबाय दा हराव जानो गरसेबो माइरं गैला नों जिंगासिनो नाङा लावगि आं गोबां रां खामायना लाबोगोन नंगौ नामा सानसेयाव नोंलाय बेसेबां बुरजा रां खामायना लाबोगोन फैसाया मोनबा जानला मोनला बेसाद बायनानै लाबोनो नाङा माइरं आरो मैगंल' लाबो दे लाबोगोन दे नों जिंगासिनो नाङा लावदुमा दानिया खामानि नागिरनो ओंखारलांनायसै बियो थाङै गंसे गामियाव मोनहैयो लावदुमा दो दोख्ला बानायग्रा दखान गंसेयाव थांनानै बुंहैबाय माहाजोन नोंथांनाव आं माबाफोर खामानि मोनगोन नामा आं दो दोख्लाबो एसे बानायनो रोंगौ नङाब्ला हाब्रुखौ गाग्लिना होनो हागोन आं
खामानिखौथ' मोनगौमोन नाथाय आं दामानि दो दोख्लाफोरखौनो फाननो हायाखै नोंखौ खामानियाव लाखिब्लाबो फैसाखौनो हरनो हानाय नङा आं बेनिखायनो नों आंनाव खामानि मोननाय नंला गुबुनाव नागिरब्लानो मोजां जागोन ए नंगौ नामा दे बिदिब्लालाय आं गुबुनाव नागिरहैनोसै माहाजोन माबाफोर खामानि मोनगोन नामा अन्नानै आंनो माबा मोनसे खामानि मावनो होदो नोंनो खामानि नांगौ नाथाय आंनाव दायो मावनो गोनां जेबो खामानियानो गैया माहाजोन एसे अनदो आंहा फैसानि जोबोद गोनांथि जादों बिनिखायनो आंनो फिसा फिसौ खामानिखौनो होदो नंगौ नामा रथ'दै नोंनो थाखाय मोनसे खामानि मोननो हागौ महन ओइ महन मा जाखो आयं महन सावख्लाया फैगोना फैयाखै फैयाखै आयं दिनै फैनो हाया नुबि नंगौ नामा दे नों बिदिब्ला मालखौ मोसौ गारियाव थिखांहैदो नैबे बिथांखौनो लांहोनोसै जागोन दे आयं मा मुं नोंनिलाय आंनि मुंखौ लावदुम बुङो माहाजोन लावदुम नोंनो आं मोनसे खामानि होनि नों दासो फैनाय सेंग्राजों नोगोराव माइरंखौ दोननानै फै नाथाय नोगोराथ' बेसेबा गोजान दं दिनै मोनफैफिननाय नङा माथो गोजानखायनोथ' लोगोआव थांफानो होदों दा ओंखारलांब्ला गाबोन फुङाव मोनहैगोन बिनिफ्राय मालखौ दोननानै लोगो फैफिननांगोन 500 रां होगोन जानाय लोंनाय मोनजोबगोन हाब बे खामानिखौ मावब्ला माथो साननि उनावसो न'आव मोनफैफिनगोन नाथाय आं थांब्ला लावगिया हारसिंनो थानांगोन लोगोसे न'आव माइरंबो गैया आं थाङैयानो मोजां जागोन लावदुम मा सानबाय थाखो माहाजोन आं बे खामानिखौ मावनो हानाय नङा आं नोगोराव थांनो हानाय नङा आंहा उसुबिदा दं होद मा मानसिलै नों खामानि नांगौ बुंनायखाय खामानि होबाय दायो मावा जालायबाय निमाहा हो माहाजोन आं बे खामानिखौ मावनो हानाय नङा मा सावलुन बावलुन मानसिलै आंहासो समाया नस्थ' जाबाय गोदाव सोराव बबेनिफ्राय फैलाबायोलै बिनि उनाव लावदुमा गुबुन फारसे खामानि नागिरलाङो नाथाय गोबां दखान जा न'आव जा खामानि सोंहैयो नाथाय जेरावबो खामानिखौ नागिरना मोना हाबाब मा खालामबावनोलै दानिया खामानिखौनो मोननाय नंला खोमा र' बै दखानाव जोबथा खेब सोंहैबावनि खुलुमबाय माहाजोन नोंथांनाव माबाफोर खामानि मोनगौमोन नामा जायखिजाया फिसा खामानि मावगोन आं खामानियाथ' दंमोन बस्ता थिखांनो हागोन ना हाया नोंलाय हायो फै बिदिब्ला आंजों मा सम सफैखोलै लावदुम मालायनावसो मोसौ बायदि खामानि मावनांबाय माथो बे बाराव आबादा जाब्ला एसे एनै मोनसाबगौमोन गैला बेबो रानजोब्बायसो नालाय दिनैसो मिथिबाय आं मालायनाव मावना जानाया बेसेबां गोब्राब जेखौ थिनो बेखौनो मावनो गोनां जायो माथो जिरायबाय थाखो गोख्रै फोजोबदो खामानिया औ माहाजोन मावनोसै लावदुमा खामानिखौ गोख्रै फोजोबनानै माहाजोननिफ्राय खामानि मावनानै फैसाखौ लानानै थांनायसै थिं थिं सान्दुं दुंनायजों लावदुमा गंसे बिफां सिङाव जिरायनायसै दासो गोजोननाय मोनबाय गुसु गुसु सुदेम बार देहाखौ सुग्लायनाय मोनलायथारबाय दे ओंखामखौ जाग्रोना लानोसै आयु लावगाया ओंखाम गोजाल' हरथारबाय आरो बिनि सायाव संख्रिबो हरबावासै मारै जानांगौलै जानो नांसिगोन आरो माथो राहा दंबावो उखैबाय नालाय फिसा माबाफोर दंब्ला आंनो जानो हरदो सानबा जाबाय जेबो मोनजायाखै जा दं आंनोबो हरदो फिसा नाथाय आंनाव बेसांल' दं आंबो उखैनानै दं आं जोबोर उखैदों आंनो एसे होब्ला गसाया नोंनो जोबनो गैयि होगोन फिसा निमाहा हो आफा आं होनो हानाय नङा दे बिदिब्लालाय बोरायाबो उखैना दंथारो बेनोबो होनोसै नामा आफा ओइ आफा जाफैदो एसे राननानै जानोसै
आया नोंथाङा गासै जाजोब्बाय माथो दा आंलाय माखौ जाबावनांगौ जिंगासिनो नाङा फिसा नों आंनो जानो होबाय गसाया नोंनो जोबनो गैयै होगोन थादो आं थांनोसै इये दालाय माखौ जाबावनांगौ जाखांलाय दे जेबो नंला दे जायखिजाया सासेनि उदै बुंबायथ' दा न'आवनो जाहैखानोसै आहाहाहा मासे गुसुबार बेयावनो दसे उन्दुना थानो नांसिगोन जोबोद मोजां नांबायलै उन्दुना बे दोखौलाय सोर दोनलांखो बेयावलाय मा दंलै बे दोआवलाय नायथारनि र' दोआबो जोबोद समायनाथार ओंखाम सबाय दाउदै बाथोन मा गोमोथाव दो बेलाय बेफोरखौलाय आंलाय मोनजागौवासो गोसो सिङाव सानबाय थादोंमोन आं साननाय गासैखौबो मोनजोबदों बुजिबाय आं बे दोआव गोसो जानानै जा खनो बेखौनो मोनो नाथाय बे दोखौ सोर बेयाव दोनलांखो जिंगासिनो नाङा फिसा नों आंनो जानो होबाय गसाया नोंनो जोबनो गैयै होगोन अ बै बोराया गसायमोन नामा बिनिखायनो बुंबाय थादोंमोन एसे होबा जोबनो गैयै मोनफिनगोन थारमाने बे दोनिफ्राय जोबनो गैयै आदार मोनगोन इसोर सिमांना मोगथां जाखोलै साबायखर इसोर साबायखर नोंथांनि जोबोर साबायखर लावगि ओइ लावगि नायफै आं मा लाबोदों मा लाबोलायखोहाय आयै होनखादोंमोन ना आं फैसा मोनबा जानला मानला बेसादखौ दा लाबो होनना बे हौवाखौ हालाहाय आं बे दोखौलाय मा खर' खालामनो लाबोखो बे दोआ साधारन दो नङा लावगि बिनिफ्राय जोबनो गैयै आदार ओंखारो खालि खन' नांगौल' ओंखाम जानोना दाउदै जानोना सबाय जानोना नाफाम जानो गासैबो मोनजोबगोन बेयाव नंमारगौथ' आरो फा बहा मोनबोखो बेखौलाय बेखौ मोननायनि सल'खौ खिन्थानो थांब्ला कार्टुन मुलुग नायगिरि बिथांमोना आंखौ रायगोनसो मानोना बिसोर मिथिखाजोब्बायनो बिनिखायनो नोंनो आं उनाव खिन्थानोसै दिनैनिफ्राय जों उखैनानै थानो नांनाय नंला थानो नांलाथ' आरो लावगि नों मोनसे खामानि माव गामिनि गासै मानसिखौनो लिंनानै लाबोजोब दिनैनिफ्राय जोंनि गामिनि रावबो उखैनानै थानाय नंला लायजोब गासैखौबो लिंनानै लावदुम आरो लावगिया गामिनि मानसिफोरखौ लिंनानै गोथाव आदार जाहोनायसै ओजों सोमलाया लावदुमनि बिदि मानसिफोरखौ जाहोनायखौ नायहरबाय थादोंमोन हाब बे लावदुमा बबेयाव मा मोनखोलै रायजोफोरखौ जाहोनो हाग्रा जाबाय माथो बिनाथ' इसेबां रां गैया र' नायहैथारनि आं मालै लावदुम मानि थाखाय जानाय लोंनाय जागासिनो ब्रा दिनै जोंनि जोबोर खुसिनि सान सोमला बेखौनो रंजानो गासै रायजोनो ओंखाम जाहोदों आच्छा बिसोरखौ जाहोनो बबेयाव रां मोनखो नों मानो फैसा नांगौब्रा नै आं मोनसे जादुनि दो मोनदों जाय जोबनो गैयै आदार होयो बाथ्राया अब्ला बिदिसो आंनोबो नांगौ बिदि दोखौ मोनबा जोबनो गैयै सना रुफा मोनगौमोन आच्छा लावदुम नों आंनो खिन्थालाय नों बे दोखौ बबेयाव मोननायमोन जोंनि गामि हाबबोनायनि दंफां गिदिर गैया दालाय बेयावनो आं गसायनो आदार होना सिरि उन्दुलांदोंमोन जेब्ला सिखारनानै अब्ला दोआ आंनि सिगाङाव दंमोन बिदिसो मोनबोदों बियो आंबो लायगोन बे दोखौ लावदुम मा जानो बुंदों आया बबेयाव थांखो बेलाय बे मानसियाबो जादलै दसेनो गोमालाबायो बेफोर गोथाव आदारखौ नुनानै गसाया आंनो जोबनो गैयै बेसादनि दोखौ एरैनो हरगोन नाथाय माला फैगोन गसायालाय दाबो फैयासै माथो फिसा अन्नानै आंनो माबाफोर जानो आदार हरदो आं सानथाम जाबाय जेबो मोनजायाखै थां आंनाव नोंनि थाखाय जेबो गैया थां नों बेनिफ्राय गसाइखौसो नेबाय थादोंमोन बे बिबायारियालाय बबेनिफ्राय सफैखो थां बेनिफ्राय हनै नोंनाव माथो बुरजा आदार दंथारो एसे हरदो आंनोबो बे बोराया बाथ्राखौ बुजियाखै नामालै गैया थां आंनो एसे होबा गसाया नोंनो जोबनो गैयै होगोन फिसा होद बे बोराया थांग्रा थाङाखैब्रा हैद थां बोराय साला बबेनिफ्राय फैलाबायोलै दाबो फैयासै माथो दसे बेयावनो उन्दुना थानो नांसिगोन हा आंनि आदारफ्रा बबेयाव थांखो हैलाय दोआ बिदिब्ला गसाया आंनि आदारखौ जानानै आंनो दोखौ होलांबाय आंबो दानिया जोबनो गैयै सना मोनसिगोन
माबा गुसु गुसु मोनदांदों सनायानो खोमा आयौ मा ओंखारखोलै मोदायासो ओंखारबाय माथोलै आंनि मुङा जाबाय जोंख्लाब खालामो आं बयखौबो जोख्लाब बुख्लाब एसे होब्ला बुरजा मोनफिनगोन नों बै बोरायखौ खेबसे जोदोंमोन ना बिनिखायनो नों जोबनो गैयै जोजागोन आंखौ निमाहा हो आं गोरोन्थि मावलांबाय नै नों आंनि गासै सना रुफा फैसाखौ लाजोब आंखौ हगारना होदो आंलाय बे फैसाखौलाय मा खालामनांगौ लोगोफोर लागायना होदो बिखौ हाबाब सोरथो बबेयाव दावराव जाबाय थाखोफालाय बेथ' जोंनि गोमानाय फैसासो माब्रै थाबोखो बेलाय लावगि ओइ लावगि ओजों फैलाय ओजों फै माथो जाखो नै जोंनि गोमानाय फैसा थफ्लाया लोगोसे आरो गुबुन थफ्लाबो बेयावबो फैसा दं नंगौथ' आरो नाथाय सोर दोनफैखो बेखौलाय आं बुंदोंमोन ना लावगि गसाइनि सायाव फोथायना लाखि नायदो दानिया जोंनि मोजां समा फैबाय औ नों थार बाथ्राखौनो बुंदों लावगि जा जायो मोजांनि थाखायसो जायो